आरो बे जोबनाय मुगायाव जाहैबाय we have to know thoroughly Holy Spirit नि सोमोन्दै how to be filled by the Holy Spirit number 1 repenting from the sin पापनिफ्राय जुदि नों गोसो सोलायाब्ला माब्लाबाबो नोङो गोथार जिउजों सुफुंजाया पवित्र आत्मा मेथाइ खनब्लादि पवित्र आत्माया फैगोन नोंनियाव इसोरनि मेनिफेस्टेशना गुबुन गुबुन बिनि मावनाय आखला गुबुन गुबुन क्रिसमासनि समाव जितु जिसुआ फैदों बे होनबा इमानुएल माने इसोरा नोंजों आंजों लोगोसे थानो थाखाय नाथाय जेराव सासे सानैया ज' जायो बेयाव बिनि प्रेजेन्सआ थायो जेब्ला जोङो वारशिप खालामो अब्ला जोङो सान्थि मोनो जेब्ला जोङो गिर्जानिफ्राय ओंखारलाङो अब्लानो संसारनि साननाय हनाय असान्थिया फैफिनो सानदो जों जाहैबाय बे सासे सानैया जेब्ला ज' जायो बिनि प्रेजेन्सआवल' जोङो इन्जय खालामदो नाथाय जेब्ला पवित्र आत्माजों नोङो सुफुं जानानै थायो पवित्र आत्मानि प्रेजेन्सआ जाहैबाय नोंजों जेब्ला लोगो लोगो थागोन नों हारसिं जाब्लाबो नों जेरावखि थाङा मानो नों जाहैबाय जेब्लायबो नों जाहैबाय इसोरनि प्रेजेन्सखौ मोनबाय थागोन नों माब्लाबाबो हारसिं जानाय नङा हालेलुया खायसे मानसिया गिर्जायाव फैब्लाल' सान्थि मोनो गिर्जानिफ्राय थांबानो न'आव असान्थि जायो नाथाय खायसे मानसि दङ गिर्जायाव फैब्लाबो सान्थि मोनो न'आव हारसिं थाब्लाबो सान्थि मोनो रुम सिङाव हारसिं थाब्लाबो अफिसाव हारसिं थाब्लाबो मोनसे इसोरनि रंजानाय मोनसे आनन्दआ थाबाय थायो बिसोर जाहैबाय प्रेजेन्स अफ द हली स्पिरिटआव दङ नाथाय खायसे मानसिया जाहैबाय गिर्जानि समावल' पवित्र आत्मानि प्रेजेन्सखौ जोङो इन्जय खालामो इसोरनि मेनिफेस्टेशना पवित्र आत्मानि प्रेजेन्सआ गुबुन गुबुन रोखोमनि खामानि मावो दा जोंनि गेजेराव जाहैबाय जास्ट ओरैनो सासे सानैया ज' जाबाय बेयाव पवित्र आत्मानि प्रेजेन्सआ दङ बे प्रेजेन्सआवल' नों इन्जय खालामग्राबो जानो हागौ नाथाय नों जुदि गोथार जिउजों सुफुं जायाबा नों हारसिं जायोब्ला नों निराशा जाबाय थागोन आरो पापजों दैदेनजानाय जिबनाव पवित्र आत्माया माब्लाबाबो सुफुङा आरो दिनै नोङो पवित्र आत्मा होननानै होख्राव होख्राव आर'ज खालामनानै मेथाइ खननानै बे पवित्र आत्माया नोंनियावदि अराय समनि थाखाय थागोन बिदि नङा नोंनि हार्ट नों जाहैबाय पापनिफ्राय रिपेन्ट जानांगोन हालेलुया बाइबेलाव बुंदों मानसिफोरा सानो मार्डार बिबेसार थगायनाय बेफोरल' गेदेर पाप नामा होननानै नाथाय जेब्ला जों जाकबखौ फरायगोन नों जाय इसोरनि आज्ञाखौ मिन्थिगौ मिन्थिनानैबो मिन्थियै बायदि नोङो बिखौ मानियालाबासिनो थानायानो पाप होननानै बाइबेला बुंदों हालेलुया दिनै नों बाइबेलखौ फरायो जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान गोबाव समनिफ्रायनो ख्रिस्टियान आरो खायसेया बोसोरसेनि ख्रिस्टियान बाइबेलखौ फरायबाय मोनबाय नाथाय मोनथिसेयावबो नोङो बिखौ जुदि मानियाब्ला बिनि पाप वी हेभ टु रिपेन्ट फ्रम देट बिनिफ्राय जोङो गोसो सोलायनांगौ निमाहा बिनांगौ जोङो इसोरनियाव हालेलुया जों जुदि रिपेन्ट जायाब्ला गोसो सोलायाब्ला जों जाहैबाय गोथार जिउ जों माब्लाबाबो सुफुंजाया थोनहरजानायनि चैप्टार 2 भार्स 38 आव पिटारा बुंदों गोसो सोलाय बाप्तिस्मा ला अब्लानिया नोंसोरो गोथार जिउनि बोरखौ मोनगोन होनदों हालेलुया नों जुदि साननाय हनाया जुदि जेब्लायबो गोरोन्थिब्ला साननाय हनाया जुदि सोरखौबा गाज्रि नोजोरजों नायोब्ला रागा जोङोब्ला मिलायलायनो हायाब्ला नोंनियाव जाहैबाय पवित्र आत्माया बोरै बेनिखायनो पवित्र आत्माया जुदि जोंनियाव थानोब्ला नों हारसिं जाब्लाबो इसोरनि प्रेजेन्सआव थाबायनोब्ला नों जाहैबाय गासै नोंनि गोरोन्थिनिफ्राय नों रिपेन्ट जाथारनांगोन नोंनि गासै गोरोन्थिखौ नोङो नागारनानै निमाहा बिनानै नोङो सोलायनानै इसोरनि लामाजों थाबायथारनांगोन नाम्बार 1 नाम्बार 2 आ जाहैबाय you need to love the Lord जिसुखौ नोङो जेब्ला अनगोन अब्ला आफा इसोरा नोंनो पवित्र आत्माखौ होगोन नाय जिसुखौ अननाया थाखानिख्रुइ बांसिन जिसुखौ अननांगोन आं बुङाखै थाखाखौ नाङा नाथाय जोंनिया जाहैबाय समाव जों जुदि जिसुनिख्रुइ बांसिन थाखाखौ अनोब्ला प्रब्लेमा बेयावसो थाखाया पाप नङा धन सम्पतिया पाप नङा बाइबेलनि बायदिब्ला जायहा इसोरजों सायख'जानाय मानसिफोर जायहा इसोरनि लेंजानायफोर बिसोर जाहैबाय थ्रुआउट दा बाइबेलनि हिस्ट्रियाव बिसोर जाहैबाय धोनि मानसिफोर हालेलुया प्रेज द लर्ड आब्राहामा जाहैबाय धोनिमोन जबा जाहैबाय बयनिख्रुइबो धोनिसिन व्यक्तिमोन बियो सा सानजा ओनसोलाव आरो जिसुनि चेलाफोरा जेब्ला प्रग्राम खालामो बिसोर जाहैबाय आपार रुमावसो प्रभु बसखौ लायो माने दानि 5 स्टार 7 स्टार हटेल बै समनि आपार रुम होननानै बुंदों हालेलुया माने बिसोरो गोरिब नङामोन दा खारना जाहैबाय संसाराव थानाय मुवाफोरनिख्रुइ जों जाहैबाय बांसिन जिसुखौ अननांगोन अब्लासो जों जाहैबाय पवित्र आत्माजों जों आबुं जागोन हालेलुया बे बाइबेल पदखौ जुदि नों फरायोब्ला जहननि लिरनाय चैप्टार 14 भार्स 15 निफ्राय 18 सिम फरायोब्ला नों मिन्थिगोन आरो बेयाव जाहैबाय कीपिं द कमान्डमेन्ट अफ द लर्ड 3 नाम्बाराव जाहैबाय नोङो इसोरनि आज्ञाखौ नोङो लानानै जिउ खुंनांगोन हालेलुया जिसुखौल' अननानै जाया खायसे मानसिया जिसुखौल' अनो नाथाय जिसुनि आज्ञाखौ कमान्डमेन्टखौ अननो हायाब्ला मानिनो हायाब्ला नोंनियाव जाहैबाय गोथार जिउआ सुफुङा गासैबो बाइबेलनि बोसोनादि इसोरनि कमान्डमेन्ट बे नङा बेयाव जाहैबाय सोरबा मार्डार खालामनायनिबो काहिनी दङ दावहा नांनायनिबो काहिनी दङ नाथाय बेयाव जाहैबाय माखासे इसोरनि कमान्डमेन्टबो दङ नों जाहैबाय बेखौ बासिनांगोन गावनो हालेलुया नों जेब्ला फरायगोन अब्लानो नों मिन्थिगोन बबेयो मानसिनि काहिनी बबेयो इसोरा जास्ट मानसिजों रायलायदों आरो बबेयो मानसिखौ कमान्डमेन्ट खालामदों बेखौ मानिथारनांगौ आरो जेब्ला नों इसोरनि कमान्डमेन्टखौ इसोरनि हुकुमखौ मानिगोन अब्लानिया नोंनि जिबनाव पवित्र आत्माया आबुं खालामगोन हालेलुया इसोरनि आज्ञाखौनो नों मानिया आरो पवित्र आत्मा दं होननानै दादा खालामो बे माब्लाबाबो जानो हाया 4 नाम्बाराव एक्सपेक्टेशन आसा नोंनियाव जुदि आसायानो गैयाब्ला गांनायानो जुदि गैयाब्ला नों बोरै गोथार जिउजों सुफुं जागोन जहननि लिरनाय चैप्टार 7 भार्स 37 निफ्राय लानानै 39 सिमाव होनदों सोरबाया जुदि गांदोंब्ला आंनियाव फोथायनानै फैथों
आं बिखौ लोंहोगोन होनदों। दिनै नों गोथार जिउजों सुफुंजानो थाखाय नों जाहैबाय आसा, एक्सपेक्टेसन नोंनियाव थानांगोन, गांनाय नोंनियाव थानांगोन, अब्लासो नों गोथार जिउजों सुफुंजागोन। नाम्बार 5, लास्ट नाम्बार, फोरबो जिसुनि मुङाव आफा इसोरनियाव जोङो बिनांगोन गोथार जिउजों सुफुंजानो थाखाय। लुक चैप्टार 11 भार्स 13, नों बियाब्ला नों बोरै मोनगोन? बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव आं बाप्तिस्मा लाखाबाय, आं बेयावनो गोथार जिउ मोनबाय, नङा। बे जाहैबाय नोंनि गोसो सिङाव फोरबोआनो दि इसोर बेखौ कनभिक्ट खालामनाय, बे जाहैबाय गोथार जिउनि मावनाय मोनसे खामानिसो। नाथाय गोथार जिउजों सुफुंजानो थाखाय नोङो जाहैबाय गोसो सोलायनांगोन। गासैबो बुंनि गोसो सोलायनांगोन, पाप खामानिखौ नागारनांगोन, जिसुखौ गासिबनिख्रुइबो बांसिन अननांगोन, जिसुनि कमान्डमेन्टखौ, हुकुमखौ मानिनांगोन, आरो आसा, एक्सपेक्टेसन खालामनांगोन, आरो जिसुनि मुङाव आफा इसोरनियाव आरजजों लोगोसे, फोथायनायजों लोगोसे बिनो नांगोन। अब्लासो गोथार जिउजों सुफुंजागोन। हालेलुया। नङाबा नो चान्स।